खुलुमबाय इनसाइडनि बर'आव आं मिथु बर'। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय 1 नं बानगुरि गामिनि रायजोफोरजों फोथाराव माइ हायो। फरायसा आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि जानायनि उनाव राजखान्थि फोथाराव गोख्रोङै बाहागो लाफैदोंमोन प्रमद बर' बिथाङा। दिनै बिथाङा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा जानायनि उनाव तामुलपुर हालामनि 1 नं बानगुरि गामिनि रायजोफोरजों फोथाराव माइ हानायाव बाहागो लाफैयो। मख'नो गोनांदि 1 नं बानगुरि गामिनि रायजोफोरजों माइ हाजेननाय हाबाफारिखौ 59 नं तामुलपुर बियाबनिफ्राय गोदानै देरहाबोनो हानाय एमएलए जलेन दैमारिया जेवारि बाथि फोजोंनानै जागायजेनो। गुबुन फारसेथिं दिनैनि बे माइ हानायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एमएलए जलेन दैमारिमोनजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा पबित्र बर', बारग' एमएलए सन्दीप बसुमतारी, बिजेपिनि दैदेनगिरि हेमन्त राभा आरो 1 नं बानगुरि गामिनि माखासे रायजो राजाफोरा बाहागो लायो।